खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनि एमएलए इलेक्सननि भट होनाया दासिमाव बेसेबां पार्सेन्टेज एबा बेसेबां जौखोन्दो थांखो आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा दायो टाइमा नायोबा 4:30 बारबाय फासथायानो जासिगोन दा जिखायानो जाया मानो आं बे भिडिअखौ आपल'ड खालामगौ माने 5:30 नङाबा 6 जानो हागौ दा जिखायानो जाया मानो दासिमाव बेसेबां पार्सेन्टेज जोंहा भट होनाया थांखो आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै समस्ति वाइसआवनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जोंनि नैबे बिटिसिआव जोंहा 15टा एमएलएनि सिट दङ दा बेनिखायनो बिटिसिनि गासैबो समस्तिनिखौ आङो खोन्थाहरजोबगोन 100%आव बेसेबां पार्सेन्टेजसो थांखो भट होनाया बेखौ दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोखाबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना ओभारअल नायोबा नुनो हागोन नै जोंहा दायो बेसेबां पार्सेन्टेज थांखोनो ओभारअल एप्रक्सिमेट जोंहा नैबे भटनि पार्सेन्टेजआ बेसेबां थांखोनो आसामनिया 75.91% जोंहा दासिमाव थांबाय भट होनायनि पार्सेन्टेजआ 100%नि बिथोराव दा बेनिखायनो जोबोद मोजां पार्सेन्टेज थांदों होननानै बेखौ बुंनो नांगोन माने जोबोद मोजां मानसिफोरा माने भटखौ होदों गोबां मानसिफोरा माने न'निफ्राय ओंखारनानै भटखौ होजोबदोंआनो फ्रायानो होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो एसे उनाव जुदि टटेलि बिथांमोना इलेक्सन कमिशना होयोबा भटिं पार्सेन्टेजआ आं सानदों 80%नि आपबो जानो हागौ 80%नि बाराबो जानो हागौ नङाबा 75निफ्राय लानानै दा 80%नि खाथियाव थांगोन बायदिखौ आं मोनखादों आरो एसे उनाव अफिसियेलि इलेक्सन कमिशना बेखौ होगोन जेब्ला बिथांमोना फाइनाल एप्रक्सिमेट खालामो बेखौ भटिं होनाया जोबोबा दा बेनिफ्राय नोंथांमोना नायदोनै बे जाहैबाय जोंहा नैबे बाक्सा समस्तिनि दा बे बाक्सा समस्तिनिखौ नोंथांमोना नुदों जानांगौ नै बाक्सा समस्तिनिया दासिमाव बेसेबां थांखोनो 73.47% जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय जोबोद मोजां जोंहा भट होनाय पार्सेन्टेजआ जादों बाक्सा समस्तियाव आं सानदों 80% बारनो हागौ बादि नैबे बाक्सा समस्तियाव भट होनायनि बिबाङा 100%आव दै दा बेनिफ्राय बावखुंग्रि समस्तिनियाथ' नै 80%नि खाथियाव थांखाबायानो नोंथांमोना नुदों जानांगौ नै बावखुंग्रि समस्तिनिया 78.18% दासिमाव थांखाबाय दा बेनिखायनो बे 85%फ्रा थांगोन बायदिखौ आं मोनखाबाय आरो नैबे बावखुंग्रि समस्तियाव जोबोद मोजां जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांदों बावखुंग्रि समस्तियाव थिग बेबादिनो बरसला समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो नै बरसला समस्तियाथ' ओरैनो बिटिसिनि बाहेराव अब्लाबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो बरसला समस्तियाव जोंहा गोबां बर'फोर दङ नालाय दा बेनिखायनो आं बेखौ खोन्थाहरनाय जाबाय दासिमाव 76.65% जोंहा थांबाय बेयो 80% बारखागोन बेयो बरसला समस्तियाव दा बेनिफ्राय बेरगाव समस्तिखौ नोंथांमोना नायदो नै बेरगाव समस्तियाव जोंहा बेसेबां पार्सेन्टेज थांखो 74.68% जोंहा दासिमाव थांखाबाय दा बेनिखायनो बियो 80%नि बियो बारा जानो हागौ बादि दा बेनिफ्राय बिजनि समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो नै बिजनि समस्तियाव जोंहा 78.35% जोंहा दासिमाव थांबाय दा बेनिखायनो बियो 85%नि बारा थांनो हागौ बादि बिजनि समस्तियाव भट होनायनि बिबाङा एबा पार्सेन्टेजआ दा बेनिफ्राय आं बाखिखिनिखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरला दे बे गोबांथार जोंहा समस्ति दं नालाय आङो जोंनि नैबे बिटिसिनिखौल' आं खोन्थाहरनोसै दा बेनिफ्राय बहा थांखो नैबे दतमा समस्तिनिखौ आं खोन्थाहरनोसै नैबे जाहैबाय जोंहा दतमा समस्ति दा बे दतमा समस्तियाव 77.25% जोंहा दासिमाव भट होनायनि बिबाङा थांबाय दा बेनिखायनो बेबो 85%आ थांगोन बादिखा दा बेनिफ्राय गरायसर समस्तिनिखौ नोंथांमोना नायदो नै गरायसर समस्तियाव 72.89% जोंहा दासिमाव भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय 100%आव एसे खम थांदों होननानै बेखौ बुंनो नांगोन गसाइगाव समस्तियाव बेसेबां थांखो नै नायदो नै गसाइगाव समस्तियाव 76.11% जोंहा थांबाय भट होनायनि पार्सेन्टेजआ दा बेनिफ्राय जालुकबारिया जाहैबाय नैबे माबानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि समस्ति जायनिफ्राय बिथाङा इलेक्सन गेलेदों 70%नि खाथियाव थांबाय एसे पार्सेन्टेजआ नै खमसो थांबावदों जालुकबारि समस्तियाव दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं क'क्राझार समस्तिनिखौ दायो खोन्थाहरनोसै नै क'क्राझार समस्तियाव बेसेबां दासिम थांखो पार्सेन्टेजआ जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ 73.65% जोंहा दासिमाव क'क्राझार समस्तिनिया भट होनायनि बिबाङा जोंहा थांबाय दा बियो 80%नि खाथियाव थांगोन बायदिखौ आं मोनदों फाइनाल जेब्ला नैबे भटिं पार्सेन्टेजखौ इलेक्सन कमिशना होयो अब्ला माने 80%सो थांगोन बायदिखौ आं मोनदों दा बेनिफ्राय मानास समस्तिनिखौ नोंथांमोना नायदो नै बे जाहैबाय जोंहा मानास समस्ति 78.17% जोंहा थांबाय नै मानास समस्तियाव भट होनायनि पार्सेन्टेजआ दा बेनिखायनो बियो 85%सो थांगोन बायदि मानास समस्तियाव भट होनायनि पार्सेन्टेजआ
दा बेनिफ्राय माजबाद समष्टिनिखौ नोंथांमोना नायदोनै माजबाद समष्टियावबो नै जोंहा दासिमाव 74.10% जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय दा बेनिखायनो बेहायबो 80% थांगोन बादि माजबाद समष्टियावबो भट होनायनि पार्सेन्टेजआ दा बेनिफ्राय फट बजरानिखौ नोंथांमोना नायदोनै फट बजरा समष्टियाव जोंहा 80% थांबाय 80.06% जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय 100% आव दा बेनिखायनो बियो 85 निफ्राय लानानै 90% नि गेजेराव थानो हागौ बादि फट बजरा समष्टियाव भट होनायनि पार्सेन्टेजआ माने मानसिफोरा ओंखारलायनानै जोबोद भटखौ होहैदों जोबोद माने मोजां बाथ्रा दा बेनिखायनो रिजाल्टआवबो नोंथांमोना बेबादिनो आसाखौ खालामनो हागोन रिजाल्टफ्रा माने सोर देरहागोन बेखौ नोंथांमोना रावबो बुंनो हानाय नङा आरो ओरैबादि भटिं पार्सेन्टेज जाबायदि जोंहा थांदों बेखौ नायोबा दा बिनिफ्राय सिडली चिरां समष्टिखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय नै 75.85% जोंहा सिडली चिरां समष्टियावबो भटिं पार्सेन्टेजआ जोंहा दासिमाव थांबाय दा बेनिखायनो बेहायबो 80%आ थांगोन बादि तामुलपुर समष्टिनिखौबो नोंथांमोना नायदो नै 74.06% जोंहा दासिमाव भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय टंला समष्टिनिखौबो नायदो नै 76.86% जोंहा थांबाय दासिमाव भट होनायनि पार्सेन्टेजआ दा बेनिखायनो बेबो 80%आथ' बारखागोनखा लास्टाव नोंथांमोना नायदो नै उदालगुरि समष्टिनिखौ उदालगुरि समष्टियाव दासिमाव 73.67% जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय दा बेनिखायनो नैबे उदालगुरि समष्टिनियाबो 80% नि खाथियाव थांगोन बायदि दा बेखिनिया भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम गासै 15टा समष्टिनिखौ आङो थालाङाखै बायदि मोनबाय खोन्थाहरजोब्बाय बायदि आं मोनबाय जोंनि नैबे बिटिसिनि 15टा एमएलए सिटनिखौ दा बेखिनियावनो नोंथांमोना मा सानदों बबे दोलोनि माबा केन्डिडेटफोरखौ नोंथांमोना देरहागोन बायदि मोनदों एबा जायफोर इन्डिपेन्डेन्ट गेलेदों दा बेखौ सोरबा इन्डिपेन्डेन्ट बिजाथिया देरहागोन बायदि नोंथांमोना सानदों नामा बबेबा समष्टिनिफ्राय दा बेखौबो नोंथांमोना भिडिअ कमेन्टआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोननि समष्टिया मा नोंथांमोननि समष्टियाव नोंथांमोना बबे दोलोनि बिजाथिखौ नोंथांमोना देरहासार जागोन बायदिखौ मोनदों फैबाय थानाय मेनि 4 तारिखआव जेब्ला रिजाल्टखौ होगोन दा बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरजोबानो जाबाय गोबाङानो नोंथांमोना कमेन्ट खालामगासिनो दं आं बेखौथ' मिथिखादों दा अब्लाबो नैबे भिडिअनि कमेन्टआव गासिबो नोंथांमोना कमेन्ट खालामथारदो जेनेबा सोर बिजाथिखौ नोंथांमोना देरहागोन बायदि मोनदों बबे समष्टिनिफ्राय बेखौ नोंथांमोना खुलायै दायो भट होखांबाय नालाय नोंथांमोना गावबागावनि माबाखौ रायखौ नोंथांमोना होबानो जाबाय भिडिअनि कमेन्टआव दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोबावानो जाबाय गोबाव सामलायलांबाय गोलाव जाबाय बे भिडिअ अब्लाबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय आरो गोबाव जाबाबो मोनबा 15टा समष्टिनि भटिं पार्सेन्टेजखौ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों